बैसागुनि जौ बिदै, आंनि हिनजावा सोसिगोन जुमाय बिदै। लागाव बैसागु, सोर सोर लोङो फैखाद', बैसागु बोथोरनि जुमाय बिदै लागाव। ऐ लोंनाय साखिनायलाय। बेसेबां जाया साखिनाय जायो। नै। थै साखिनायग्राया ए बैसागुनि नै संखाबाय संखाबाय बैसागुनि जौ आनबक्सिं। नै बिदैयानो गोद बुरजा जाबाय। आंनि हिनजाव जुमाय संनाया ओरैबायदि बिदै ओंखारबाय। मैया अखा हानायाव। बिदै ओंखारबाय जुमाय संनाया। आफा होनदों। माबा सोद' माबा सोद'। बैसागुआव सोर सोर लोङो फैबानो जाबाय। नोगोर बिदै ओंखारखाबायबो ना फाग्लासो आयसु। बै बिदैखौ लोंनांगौ हनै आयौ। मा खालामना दोनखो बेखौलाय? आयौ बिदि सोखायोना? माइब्रानि नालाय फिसिनायसो नालाय। ए बे माइब्रासो। आयु। आयै बे माइब्रासो होनलाय। गावनि हिनजावखौ जौ लोंखाय माइब्रा जुमाय संनो रोङा नङा। माइब्रा खर' गोदोलांजोबगोन नोंसोरो। गोदो आंसो अफ्रिखौ जायोमोन। नायलाय बिदैया आयौ। माबा। गोसारजोब्बाय। प्लास्टिक होखायासैलाय। हा? बे मोखाङाव प्लास्टिक होदोरा। प्लास्टिक गोदान लाबोलाय। बाहायला नालाय। गोदान लाबो। प्लास्टिक होनांगौ प्लास्टिक। ओइ पानि जागाय दे। आंनि फिसाजोजों हायो नोङो बुरख्लाब जाखायो आंनि आयो। फिसाजों। हाबलांबाय। फानसा। माथो खालामबावनांगौरा? होद नों रोङासैलै खालामनो। रोङो, प्लास्टिक लाबोदों। गोदाव सोरावनो गुबुंले खालामजोब्बाय जौखौ। नायलाय गुबुंले गुफुरसो जाबाय। प्लास्टिक होयिखायनो हाबलांबाय थायो। मानो ओमफ्राय बबे हाबबाय? ओमफ्राय हाबदोंना बख'फिनबाय आं। रोङालै जिरनाया, खामानि गैया बोर गैया ज'सै। जिउआव बिदि रोङा होनजायो नामाब्रा? रोङाबा मानोथो जुमाय संदों आंलाय? रोङाबाबो संदों आङो। समान सावराय सावरायसो। सावराय सावराय सोनांगौनो। ओरैहायबो। मा बाथ्रा रायलायनानै सोनो रोंना रोङा। हरै बै फारसेथिं। सोर? अखा हानाय बोथोरफ्राव। आमलायनिया अबावबा दोनखुमाखादोसो, बिदै होफिनजोब्बाय दा। सिनि। सिनि होबाय, ओमफ्राय मेथाइखौ संहरफिनबाय आं। गुरखुरिया गोजा नोंसोरो एकदमबारे लोंखुमाजोबनानै मासथुनि। आंलाय लोंखायाना, नोंफ्रासो लोङो मालाय। दाख्लैनिखौल' लोंदों आं एसे कापनै साहा। बेनो लोंखाया। सोरनि लाबोनायदों एमावा? मिथिया। खावसे होदों। सैसे फिसाल'आनोलाय सैसे हरबावनो बै बादामावसो दोनदां। आइ नयानो मोनो। ए गोथाव जायो दै बेना। बे नङा, आं फुननाया नङा। नङा, बबेखौसो फुनखो? दस्रानिखौसो फुनदों। बे लोंनांगौबा नोगोर निसा जासिगोन ना बेयो। दा थावालाय बे माइब्रानिया दा सोजेननायाव थावाथ'। मिनल'ल'सो मोनोनालाय। दे सोदो प्लास्टिकैनो सोदो। ओरै जिङाव स' सोना होदो। सोलाय। आयौ थांजोब्बाय नामा आयै सिङावबो? थांजोब्बायथ' आरोलै। माथो प्लास्टिकआ गिजियानो गैया अबेजों गदों थायो। जानो। मोजांसो प्लास्टिक। जिरना रोंखाथाराबा संनोनो। गैयाथ'। उसिफाव बिदिनो गोलोम। गाहायजों उसिनायसो बेयो। गोलोमखावो गोलोमखाङो बिदिनो। नोंना साजोबथारनोसै। हनै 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 बेंथे। आयौ आखायावसो नांबाय। थाथों थाथों। खोबदो दाना खोबदो। मोजां खोबदे। थाम्फै हाबनो हायिनि सिथु गामसा गाज्रि दंबा खोबना खाथेनानै दोनदों। माबायदि मोनदों जुमाय संनानै नोंथाङा? प्लास्टिक खाथियावसो नैबेयावसो दोननांगौ। जुमाय संनानै माबायदि मोनदों जुमाय संग्रा नोंथाङा? खाथेनानै। मोजां मोनदों रायजो राजाफोरखौ लोंहोनो थाखाय गोसोआ गुदुं गुदुं जादों।